नै गाइस बुथिथे मेगनखौ लानानै कलेजबाबो फैनांबाय दिनैहाय फर्म फिलआप बानायथारनांगौ आरोना बेखायनो आं फैथारबाय बुथिथे मेगनखौ लानानैबाबो दाबो बेरे जोनाया बुखांनायनि दङ 2थासोआव जोदों आरोना नै दायो मोनानि 5थायानो जानोसै आरो 5 मिनिटबा जेबो बिजि सिजि लायाखै आरोना आङो सागाजोब्बाय नै खर'आव ओरैबायदि जोदों आरोना बाथुमजोबनानै खर'आव जोखादों ओमफ्राय नै गोदोनायावबो साइड साइडआव जोजोबदों ओमफ्राय आरो नैबे मेगनाव मोनसे जोदों आरोना ओमफ्राय नैबे आखायाव जोजोबदों ओमफ्राय आरो लंपेन्ट सिङावबो फेन्दामानि हान्थुमानि सब हाबनानै जोजोबदों आरोना ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव जोखादों आंखौ माने दिनैहाय माने खारबाबो खारग'नो हायाखै आरोना आङो खारबाय खारनानै साइकेलखौ मा खालामदों आङो साइकेल ज्राब दोनबाय गस्ला सस्ला फुला फुसि गस्लाखौबो ज्राब गारना दोनबाय ओमफ्राय आङो हारसानि न'आव हाबबाय हारसानि न'आव हाबनायनि उनाव जि लामग्रा दान्दायाव फालि गुफुर दंमोन बेखौ ओरै खाख्लुमजुबना लाबाय आङो खाख्लुमजुबाबो मानिया माने बाफबजोब्बाय थायो जेसेनो खारो एसेनो माने बाथाबो होसोयो आरोना ओमफ्राय आं मा खालामखो सिलायाव जिरायथाबनानै थाबाय थानायनि उनाव आङो मानसि दंना गैया गाबख्रावबाय एक्सुवेलि सिगाङावनो गाबख्रावखादों आरोना बिसोरबो मिथिखादों मानो गाबख्रावदों होननानै बिसोर माने सानदोंमोन जाहैबाय सोरबा गस्ला बायदिसिना फानग्राफोरसो फैदों होननानै ओमफ्राय उनावहाय आं गाबख्रावनायखौ खोनाबाय थानानै बिसोरो ओंखारना नायबाय माथो इदिसो जाना दं होननानै बिसोर नुबाय आरोना ओमफ्राय आङो बिसोरनाव उल जि गिदिर बिहरबाय उल जि गिदिर बिहरखांनायनि उनाव आङो सिला गेजेरावनो खाख्लुमनानै माने दंबाय दं आरोना अब्लाबो माने सिंखै हाबबाय थायो आरोना ओमफ्राय आङो मोजाङै साइडखै ओरै नाथाबजोबनानै दामफ्ला जिरायनानै थाबाय आरोना मिनिथावनासो आरोना लोगोफोर काहानियानो माने एखेबारे ओरैबायदि सल'बाथा बायदि माने बाथ्राया बुंनो थाङोबा एक्सुवेलि आङो ओरै साइडथिं होथेजोबनानै ओमफ्राय खर' खाख्लुमजोबनानै थाबाय अब्लाबो सिंखै हाबबाय थायो आरोना ओमफ्राय आङो सिङाव माबेसे हाबो बेखौ बुथार बिदिनो दसे गोबाव थानायनि उनावसो एक्सुवेलि जोखांजोबनायनि उनावसो आंना माबाखौ जिखौ मोन्दों आरोना लोगोफोर होमबाना नैफोरखौ जोखांजोब्बाय आरोना गोदोनानि खर'नि मेगनावबो जोखांजोब्बायमोन बेनि उनावसो जिखौ मोन्दों आरोना उफाय गैया लोगोफोर मा खालामनो ओरैबो खारबाबो जाया ओरैबो जाया माने हारसा गामि जाबायना राहा गैया मुस्रियाव हाबनोबो एक्सुवेलि मुस्रि सिङाव हाबबोगौ माने बारग'खाया दे लोगोफोर बे बुस्थुआ होसोबाथाय ओमफ्राय आङो जि मोनबाय जिजों होथेनानै थाबाय बेनि उनावसो बारग'दों आरोना रैखा मोन्दों अब्लाबो माने दंबाय दंमोन माखासे ओमफ्राय आङो दसे गोबाव थानायनि उनाव जिखौ ज्राब गारबाय ज्राब गारनायनि उनाव ओमफ्राय न' सिङाव हाबहैबाय आरोना हारसाफ्रा लिंहरबाय बिसोरो एसे जोथोन लादों आरोना आंखौ बेरे जोनायखौ नुनानै बेस्रा गथ'आ बिराद जोजाबाय बुख्रांबाय होननानै बिराद बिख जादों होननानै बिसोरो एसे माबा खालामदों आरोना मा होनो बेखौ थाल लादों माने एसे मदद खालामदों आंखौ नैबे खिलां जोनायफोरखौ बख'ना होदों आरोना लोगोफोर बेरे जोनायनि खिलाङा थाबथाजोबना दंमोन आरोना गोदोनाफ्राव खर'फ्राव बेखौ बख'ना होदों आरोना बिसोरो ओमफ्राय आं बिराद गोलोमदों आरोना मानसिया गोलोमनायनि उनाव बिसोरो मा खालामदों गिसिबजों माने सिबना होदों सिबनायनि उनाव ओमफ्राय दै होफैदों आरोना लोंनो बिसोरो जोथोन लादों आरोना बिरादनो हारसाफोरा गोबां जोथोन लादों बिसोरो ओमफ्राय दसे बिदिनो थानानै आङो फैबाय आरोना खाथियावनोमोन बिसानि सिला खाथियावनोमोन आरोना बिफाङा बे गोजौथारमोन ओमफ्राय सिख्रा बाजिफोर बाना दंमोन खोमा आरोना सिख्रा बाजिफोरा बानानै बिनि बिदैखौ सोबो नालाय एक्सुवेलि आंखौ फैनाय नुबाय खोमा बे सिख्रा बाजिया ओमफ्राय बिरना होबाय बिरनानै बुब्रामना गालाङो दै लोगोफोर बियो सिख्रा बाजिया बुब्रामना गालाङो बुब्राबाथाय मा खालामो जायखौनो बेखौनो होसोयो आरोना बिरथिंलाबायनानै जायखौ मोनो बेखौनो होसोयो बेखायनो आंबो ग्रोब जाना होबाय आरोना लोगोफोर बे बिदै सोबफुबाय थानाय समावनो आं मोनफैनो हाबाय ओमफ्राय बियो बुब्रामना गालांबाय ओमफ्राय आंखौसो लोगो लोगो होसोबाय आरोना बे खाथिथारावनोमोन आरोना ओमफ्राय आं बिसानावनो हाबखादों लोगो लोगोनो बेखायनो मा खालाम नोंथांमोननियाव जुदि बिदि मौबेरेया दङब्ला बेखौ होखारखा आरोना लोगोफोर जिगाब सावनानै होखारखा बियो दोनोब्ला एक्सुवेलि सिख्रा बाजिया मिथिखायो आरोना बियो बोरै मिथिथाय आसुरितथार जोंहानि न' खाथियावबो दंमोन आरोना लोगोफोर जोंहानि न'जों नांजाबनाय बैग्रि बिफाङाव दंमोन बावहाय बिराद गिदिर मौबेरे बाहा दंमोन आरोना बेखौ बोरै नुनानै सोफैबाय थायोमोनथाय आं सानसे न'आव थानानै मा खालामदों बियो सोफैबाय दंमोन आरोना बे सोफैबाय थानाय समावनो आङो लबार लानानै गावदों आरोना लोगोफोर बेरे बाहायाव बाथुमना दंमोन बियो आं नायनानै लबारजों गावबाय नांखादों आरोना ओमफ्राय नांनायनि उनाव गोलैनायनि उनाव आङो एक्सुवेलि गंनानै होसोखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दाउनियाव बाजोबना दंमोन एक्सुवेलि नाराबो दंमोन नालाय नारायाव थाखुमा थांनानैबाबो आङो दाउखौ लायदों आरोना लायनानै मा खालामदों आङो एवना जादों लोगोफोर बे सिख्रा बाजिखौ गोसोबायदि एवना जादों आरोना थोरसिसो लाना जाखादों आं इदिनखालि ओमफ्राय माखासेखौ आइमोननोबो हरदोंमोन आरोना लोगोफोरा आइमोना आलुबारियाव थायो नालाय बिसोरनोबो हरदोंमोन आङो बिसोरबो जादों एक्सुवेलि दाउआ ओरैबायदि गोरामोन आरोना बे जानो अरनोनो हायामोन दाउआ ओरैबायदि गोरामोन आरोना बिनि बेदरा ओरैबायदि गोसो बायदि जाखादों आरोना माने बेखौ जुदि बे मौबेरे थायोबा बियो फैबाय थायो ओंखायनो नोंथांमोना जुदि मौबेरे नोंसिनाव दङबा बेखौ जिगाबाव अर लागायनानै बेखौ जिगाबजों होखारखा आरोना लोगोफोर
नङाबा जुदि बियो सिख्रा बाजिया जाफैबाय थाबा बुफुंना गालाङो बुफुंबाथाय जायखौनो मेखौनो होसोयो आरोना होसोबाथाय नोंथांमोनहा सानखादो रैखा गैया होननानै मुस्रि सिङाव हाबाबानो रैखा गैखाया आरोना लोगोफोर मुस्रि सिङाव हाबगौमानि बियो होसोबायानो थागोन आरोना नोङो जेराव खाराथों मानो नों जेराव थाखुमायाथों मानो नोंखौ होसोबाय थागोन मुस्रि सिङाव हाबगौमानि नोंखौ बानो चान्स मोनागौमानि बियो होसोबाय थागोन आरोना मुस्रि सिङाव हाबबासो बियो नोंनाव बानो हानाय नङा बेखायनो नोंथांमोना बियो जुदि दङ बेरेया अब्ला बेखौ होखारखा आरोना नोंथांमोना जिगाब सावनानै एक्सुवेलि दासो मोनानानै आं बिजि थुजाना फैबाय आरोना लोगोफोर बेरे जोनाया मा जादों बिजि थुनायावसो बांसिन जाबाय इया गंसे थामलियाव गंसे गंनै थुबाय सेफटिनि गंसे ओमफ्राय गंसेया जाबाय मानो होनो बिखोनि गंनै थुबाय आरोना खनसेयैनो ओमफ्राय फिलबो जासिदोंमोन फिलखौ लाबोआसै आङो बिसोर मोननैयानो जासिगोन होननानै बिजिखौनो थुजाना फैबाय आरोना मा बुंनो उपाय गैया बिजि थुजानांगौ जाबाय मोनानानैबाबो दासो आं बिजि थुजाना फैबाय आरोना ओमफ्राय दखानाव मेथाइ जानो हाबदोंमोन मेथाइबो जाबाय ओमफ्राय दखाननिया मा खोथादों जुदि बेरे जोयोबा मा खालामनांगौनो नैबे गुरखौ बेरे जोनायाव फोननानै लानांगौ जाहैबाय आरोना हुब्लिनानै लानांगौ जाहैबाय नैबे गुरा नोंथांमोननि देखायनि आङो नै बे गुरखौ हुब्लिनानै लानांगौ जाहैबाय बोख्लाबनानै जेराव जोदों बावहाय ओरै हुब्लिना लानांगौ जाहैबाय नैबे गुरखौ होमबाना हामो जाहैबाय बिसोर गामियाव एक्सुवेलि सासे मानसि सेंग्रा मानसियानो थैखांबाय जाहैबाय आरोना ओमफ्राय सासे बुरिया खोथादोंनो बे थैखांनायनि उनावसो खोथादों आरोना थैखांनायनि उनावसो नैबे गुरखौ फोनबा हामगौमोन जाहैबाय ओमफ्राय फोनबा हामोनो आरो जेखि जाया बे खोथादों थैखांनायनि उनावसो खोथाबायानो आरोना जोदों होननाथ' मिथियासै नालाय ओमफ्राय उनावनो मानसिफोरनो फोसावना होबाय आरोना जुदि बे गुरखौ फोनो अब्ला हामो होननानै दखानिया खोथाबाय ओमफ्राय आंबो नै लानानै फैबाय एक्सुवेलि बै बेरेया जोदों बे थैनाय मानसिया माबा बेरेया गोसोम जारा बल बायदि बिदि गथा गिदिर माबायोना लुना थायोना गोसोम गिदिर बेरेया बे जोनासो थैदों जाहैबाय आरोना आंनि जोनाया बेलेग इयो मौ बेरेसो आंना थिंख्लिं बेरे ना जथा बेरे होनो गोसोम बिमा गिदिरा बिदि जोबाथाय मानसिया थैनो चान्स थायोनो ओंखायनो नोंथांमोना एसे गोख्रों जानांगौ बे बेरे जोबाथाय बिजि थुनांगौ नङाबा माबा मोनसे बेबस्था लानांगौ आरोना ओमफ्राय नैबेखौ आङो जानोबो होननानै लाबोखाबाय आरोना नै बुरजायै लाबोदों आङो जानोबो न'आव जानोबो ओमफ्राय फोननोबो होननानै नायनि हामगोन हामा बे बुस्थुआ दखानिया ट्राइ खालाम होननानै हरदों आरोना नों ट्राइ खालाम होननानै ओमफ्राय आंबो बेखौनो हर होननानै बायनानै लाना फैबाय आरोना नायनि ट्राइ खालामना नायनांगौ जिउआव नङा होमबा जानोसै आं दाना नैबे जोदो आरोना बुनायाव फोनना नायनि बिदि हुब्लिना लानांगौ जाहैबाय नायनि हामगोन हामा ओमफ्राय नैबे गोदनायावबो बबाव जोदों फाथायानो गैलायलांला बिजि थुनायासो सागासिनो दं आरोना दायो फोनना नायनांगौ ट्राइ खालामना नायनांगौ आरोना जुदि हामो अब्ला फोननो हायो एक्सुवेलि नैबे मौ बेरेनि मौ बिदैयाबो हामो जाहैबाय बेखौबो नोंथांमोना फोनना लाबानो जाबाय बेखायनो आङो फोनना लादोंमोन एसे सेमलांदों नोंथांमोना दा सेमनाय एक्सुवेलि सेमलाङो आरोना नैबेखौबो फोनबा बे मौ बेरेनि बिदैखौनो फोनफिनना होनांगौ आरोना जेराव जोदोंमोन अब्लाना हामो बेखायनो आंबो फोनदोंमोन दायो एसे सेमलांबाय नै बेहा फोनदोंमोन सेमलांबाय ओमफ्राय बिखायाबो एसे थालांबाय आरोना नै गाइस बुथेथे मेगनखौ लानानै कलेजबाबो फैनांबाय दिनैहाय फर्म फिलआप बानायथारनांगौ आरोना बेखायनो आं फैथारबाय बुथेथे मेगनखौ लानानैबाबो बेरे जोजानायखौ लानानैबो फैनांबाय आरोना ओरैजायसो गिदिंबोबाय आं फाखोसे नै गाइस नैबेबो लामा आरोना बे लामाया बिराद गाज्रि ओमफ्राय बैजों बारस'बाथाय नैबेयाव कलेजा मोनहैखायो आरोना ओमफ्राय नैबे लामाजोंबो फैजाया बे बिराद गाज्रि ओमफ्राय नैबे लामाजों मोजां नालाय आङो बिथिंनिफ्राय ओरैजाय फैबाय आरोना ओमफ्राय ओरै गिदिंना थांसै आङो नैबे लामाजों ओरै गिदिंना थांसै कलेजा बेखिनियाव दं नङाबा नैबेजों थांबा ओरै बारस'बा मोनहैखायोमोन मा खालामनो उपाय गैया गाइस एक्सुवेलि दायो थांसै आरोना आङो साइकेल बोरायखौ लानानै मैया साइकेल ज्राब गारनांदों आरोना उपाय गैया मा खालामनो गस्ला बुख्रुबना गारजोबनांदों आरोना ओमफ्राय मोनायाव बिजि थुबाबो मोनायावसो बारा जायाखैमोन आरोना दासो बांसिन थादों ओरैखौनो बानायनानै गोदनाया फारनैथिंबो गोदनायाव बांसिन जोब्रेजोबदों आरोना गोदोनानिया बांसिन बिखो खालामदों नै ओरैजायखौनो खालामनो हाया एक्सुवेलि हारसाफोरा गोबां आंखौ जोथोन लादों आरोना हारसा हिन्जावफोरा जि होदों खाख्लुबनो ओमफ्राय न' सिङाव सोनानै मा खालामदों दै होफैदों लोंनो ओरैबायदि गोलोमदोंमोन आरोना आङो दै होफैदों लोंनो ओमफ्राय गिसिब सिबना होदों
ओरैबायदि जोथोन लादों आरोना बिसोर आंखौ इसोरा बिसोरखौ मोजाङै लाखिदों गोजोन संसार जानो हानायनि बोर हरथों इसोरा बिसोरनो ओरैबायदि जोथोन लादों आरोना बिसोरो नाहर बागान गाइस नै बियो जा मोजां नुखागोन आरो बिबार बारबा नै ओरैबायदि मोजां जायगा बियो नै लामाया बेखिनिया बिराद मोजां आरोना ओमफ्राय ओरैजाय ससेया बारा मोजां नङा ओंखायनो आं बांसिन बिथिं फैया आरोना बैजों बारस'ना थाङो बै लामा बारस'ग्राथिं नैबे आं जिजों फैदों बेजों थांबाथाय एक्सुवेलि कलेजनि फारसे गिदिंनाय जाखायो आरोना दायो थांगासिनो दं आरोना आं कलेजाव नै बे लामाजों